आरो लोगोफोर दिनै बोथोरा जोबोद मोजां सुहाना थान्दा दिनै राइड खालामसै नायलांदो नोंथांमोना। दिनै बोथोरा बिराद समायना जादों आरोना लोगोफोर नै नायलां नोंथांमोना माबायदि नुदों हाजोनि भिउ अख्रांनि भिउ जोमै वाव बिराद बरिया नुदों आरोना दिनै क्लियार बोथोरा नायलांबाय थाबानो जाबाय नै हाजोनि भिउ अख्रांनि भिउ बोरै मोनदों नोंथांमोना। अखा दोमैलायबाय लोगोफोर नै अखा फैहां जालायबाय जोमै फैजोब्बाय नै हाजोफ्रावबो जोमै गोजा जाजोब्बाय। दिनैनि राइडआ बेबायदि जालांबाय थासिगोन नै समायना मिथिंगायारि नुथायजों बिउटिफुल भिउस लोगोफोर वाव। वाव अनबिलिभेबल भिउ लोगोफोर वाव नायदो। लोगोफोर मोनाबाय नै मोनाबिलिनि भिउ। लोगोफोर दिनैनि राइडखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो आरो कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन। लोगोसे आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामना होगोन। लोगोसे खाथिनि बेल आइकनाव अलाव थुनानै होगोन जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांमोननियाव थाबनो सहैनाय बायदि आपल'ड जानाय लोगो लोगोनो। साबायखर नोंथांमोननिसिम दिनै एसेनोसै बाय।